लोगोफोर गुड मर्निं जोंहा नै दिनै फुं समावनो एकदम मोनसे प्रग्रामाव थांनो नागिरदों जों सालाकाटियाव जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि 44थि बोसोरसालिया जुथुमायाव जोङो थांनो ओंखारदों जोंखौ बेयाव मोसानो लेंहरदों दा ओंखायनो जोङो थांनो रेडि जाबाय ओंखारबाय गारि नेगासिनो दङ माखासे देलायगासिनो गारि नेगासिनो गारिया दा फैयाखै थांनो ओंखारबाय गारि फैबाय जोंना गंसे फैबावनांगौ नेगासिनो गारियाव गाखोबोबाय थांगासिनो खारदों दासो बाजार बनबाय थाथि जाबाय सालाकाटि बाजार थांबाय जायगाखौ मोनहैथारसै मोनथारनोसै सफैनाय लोगो लोगो ओंखाम जानाय फैबाय जानाय रेडि जादों फैबाय ओंखाम जाखांबाय रेडि जादों दाबो मोसानो मोनाखै मर्दान मोसानो थाखाय जोंहा ड्रेस सोलायबाय नै देलायगासिनो ओरै गंसे दंबावो उदां उदां एकदम बाय जोंहा थांनोसै नै मोनालायबाय जोब्बाय थांनोसै एबार नै जा मोजां मोजां साजायबाय थांनोसै हरनि ना फुंनि होननांगौ जाखो 2टा बाजियाव थाबायलांबाय दा बे हिसाबै मैया yang ada mana? Pen-pendelan. Ini ya ala di bawah saudara. Apa ini geda? Mana? Geda main gate. Thangnu thabai gasin jong. Pathubai. Mana bayarnya? Nol थांसै लोगोफोर न'आव थांफिनसै जोंहा प्रग्रामा जोब्बाय थाबायगासिनो दं गारि